बेथ' आं आगोल बुंदों जेनजेडखौ मोनसे कनसेप्ट बानायना लाबाय नङा होनबा जेनजेडआनो होन जेनजियानो होन जायफोरनि बैसोआ दा बेसेबां आं बेखौ 2000 बेसेबां माबानि उनाव जोनोम मोननाय आरोखि वाट बे जिनिसखौ नांगौ नों जेला बेनो बैसो नङा जोंबो जेला स्टुडेन्ट लाइफमोन स्कुल लाइफआवनो जोंनावबो माहारि बादा जोंनि फुंखा सुहांनाय आरो थ' बे जिनिसखौ नांगौ बे कन्टिनिउ जानांगौ समजों लोगोसे सोलायदों बाथ्राफोरा नाथाय दा गोदान जोलैया जेनजिया जांख्रिखांदों बेथ' मोजां बाथ्रा नङा गाज्रिथ' खामानि मावाखै सोरबाथ' ड्राग्स जायाखै ड्राग्सनि बेफार खालामाखै नङा इन्जेक्सन लायाखै बायदि मैया सिखाव खालामाखै मोनसे जि राइट जि सैथो जि जोंनि माने लिगेल जिनिस एकाउन्टेबिलिटिनि खोथा बुंदों नङा होनबा सोरबा सासे जुदि एजुकेशन मिनिस्टारा पेपार लिक जादों बिनि थाखाय रेसपन्सिबल बिथाङा नंगौ बिथाङा जुदि रेसपन्सिबिलिटिखौ एक्सेप्ट खालामाखै थ' बिनि फिडबेकखौ जुदि एक्सेप्ट खालामाखै थ' जेनजिया बिनि थाखाय आवाज दिखांदों बेथ' मोजां बाथ्रा बेखौ बयबो सापर्ट खालामनांगौ आरो बे जेनजिनिल' प्रब्लेम नङा बे बयनिबो प्रब्लेम बे जेनजिफोरानो 10 बोसोर उनाव पेरेन्टस जागोन नङा होनबा जों गाबोन पेरेन्टस जागोन जोंनि गथ'फोराबो बेखौ बुजिगोन बे बयनिबो प्रब्लेम बड'लेण्डआव खालामथारनांगौमोन बेखौ रावबो आफादा आं नुदों मा जोंनाथ' बर'फोरा बुंबाथाय लाजि मोनो बिराद जोंना जेसेबां आफाद दङ बयबो सामाव कानेक्टेड गोजा नालाय थ' सोरबा जों मा होनो सानजारिफ्रा फाला मारिनाय ना मा होनो जोंनिफ्रा थ' देखायनांगौआ देखायनांगौ आरो बिसोरो बे जिनिसखौ देखायनानै दोनदों नाथाय माबाया गैया बाय हार्ट एन्ड सोल बे जिनिसखौ मावाखै आरो खिन्थु जानो नांगौ प्रटेस्टआ